दानिया नोंसोरो गावबा गावनि खामानिफोरखौ मावलांबानो जाबाय दा जागोन दे अरा फैदो लोगोफोर बेहाय लोगोफोर दे बिदिब्ला रेडि खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायहरनाय थाबाय ओमफ्राय दिनैहाय एबसुआ होदोंमोन एबसुनि दैदेननायाव थुनलाइयारि बादायनायबो जादों नायनो फैदों जोङो ओमफ्राय दायो काबादि खेला जागासिनो माने स्टार्ट जायाखै जासिगोन थ' नायलांदो इथिं अनजि दङ नै ब्लग बानायदों सानैबो बानायलायदों नै इथिं दुटा बानायदों बेबो बानायदों आरो सानै इउटिउबार बेबो बानायदों आंबो बानायदों स' देखायलांसै एसे नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय नैथिं हाय नायनोसै न' इथिंबो मेरला मानसि दं स्टार्ट जासिगोन बिथिंनिया बै मोननैबो निला निला ना गाननाया मोननैबो निला निला बिथिंनिया मा लदाबारि इथिंनिया अनिदलनि बिथिंनिया आंनि गामिनि बिथिंनिया अनजिनि गामिनि बिथिंजाय अनिदलनिया दालाय केप्टेना बेना हादोर ओइ हादोर केप्टेना बिजिहाय बिजिसि आरोना बिथिं माबा नालाय जों इथिंसो नालाय ओमफ्राय बैथिंजाय भलिबल खेलाबो जागासिनो आरो बिथिंनिखौ नायथ'वा जोङो काबादिखौसो नायगासिनो आउट जाबाय सासे लराबारिया थैबाय बुथिंखायो निदला 6 पॉइंट मोनबाय लराबारिया 5 पॉइंट काबादि औ मोनसे लोगोफोर पइन्टआ समान जाबाय बिसोरनियाबो 7 ओमफ्राय टाइमा 3 मिनिटल'सै आरोना ओमफ्राय लोगोफोर लराबारिया जेनबाय माबा अनिदलजों दायो बिसोर फाइनालाव गेलेनो मोनसिगोन जाय देरहादों अनिदलनिया गेलेनो मोनसिगोन एबारावहाय नै फाइनाल जाबाय दाउब' गामिजों अनिदलजों दाउब' गामिया गेलेखांबाय दहायो सिबोराय इउएन एकाडेमिजों गेलेदोंमोन ओमफ्राय दाउब' गामिया देरहाबाय आरो ओमफ्राय दायो दाउब' गामि आरो अनिदलजों फाइनाल जागासिनो आरो अनजिमोननि गामिजों नायलांबाय था नोंथांमोना एसे देखायबावनोसै गोदो गाव स्कुल फरायनायावहाय फैनानै बिराद मोजां मोनदोंना बे भिडिअ खालामदों गोदो फरायनाय स्कुलाव फैनानै मोजां मोनदों नामा होनदों आरो लोगोफोर खेलाया जोबनायनि लामायाव फैबाय जोंहा आरो बेसेबा 1 मिनिटल'सो दंबावोनो बेनो लास्ट जाय देरहायोसै आरो जोबसिगोन 1 मिनिट लास्ट 1 मिनिट दंबावो बिनि उनावहाय खेलाया जोब्बाय विनारा दाउब' गामि अनिदल सेकेन्ड विनार फार्स्ट प्राइज दाउब' गामि मोनबाय सेकेन्डआ अनिदल जोब्बाय बेसे पइन्टआव देरहाखो 9 पइन्टआव देरहाबाय न 2 पइन्टस बारा दां ना 7-8 नङा 7-8-9 3 पइन्टस बारा 3 पइन्टस बारा मोनबाय जोब्बाय खेलाया ओमफ्राय विनारा सोर जाखोमोनलाय
माबा दाउब' गामियाव विनार जाबाय फार्स्ट प्राइज आरो सेकेन्डआ अनिदला ओमफ्राय दायो जोङो ओंखाम जानो थांसै अमा बेदरजों अमा बेदर ना मा बेदर ओंखाम जानानै न'आव थांसिगोन ओमफ्राय नायलांबाय था भिडिअखौ जा हायो जानायखौ एसे देखायनोसै हायोब्ला अमा बेदर नंमारगौना नंमारा देखायनोसै नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर बिराद गोथाव गोथाव जाहैनोसै जोङो जोङो नै थियेटार नायनो थांगासिनो नै आनै दङ इथिं निजोरा मैना ओमफ्राय सिगांथिंबो दंबावो र' देखायना होनि आमाय बेटला ड्राइभारा बेटला गोजांदों ना ओमफ्राय लोगोफोर ओंखाम जानायावहाय भिडिअ खालामगोन होनदोंमोन आङो बाट खालामनाय जायासै बिदिनो हाखु दाखु जाब्रबनाय जाबाय नालाय ओमफ्राय दायो बे एखे खालिनो आरो जि खालि काबाड्डि खेला नायनो थांदों बे खालिनो हरावहाय जों थियेटार नायनो फैबाय आरो जोंनि बर' बाजारावहायनो थियेटार जादों आरो आलायारन थियेटार बेखौ नायनो थांगासिनो जोङो बयबो ज'यैनो थांनोसै आलायारन थियेटार बर' बाजाराव इथिंआनै निजोरा ओयो मैना लोगोफोर दिनैसो पाम्पुलि एक्ट्रेसखौहाय नुसिगोन नुवाखैमोन पाम्पुलि एक्ट्रेसखौहाय मोगथाङाव दिनैहाय नुसिगोन आरो नोंथांमोननोबो एसे देखायनोसै दाना नायलांबाय थादो भिडिअखौ जायफोरा नायनो गोसो मालाय बासखौ लानानै थांदो बासखौ लानानै थांदोंलाय मेथाइ रानगोन ना बेयाव मेथाइ रानगोन आरो जेनेबा जिगा जाखाना फैखाबायना आङो नोंलाय जेबो नङा आंथ' दख'ना गानना फैनो होदों इमान बुरिया मानो सबबो बिदिसो गानना फैजोबदों कुर्ता गानना फै लासिं सिंनो टाइम जायाखै जि आत्रानि गस्लाखौ बेलेग गानना फैफिनो देलायना फैनो हागौमोन आरो गांसे फट' लानो एक्ट्रेसफोरदो जिगा जागाना फैखादों आङो जोंनिथिंसो हास्रोसो इथिं नायलाय बादि मोनफैबाय थियेटार जि आत्रानि खायो गैयानो सिङाव भर्ति जाजोब्बायदां माथो जाबाय ब्रा ओइ न'खै जजोबना दङ भर्ति जाबाय थांगोन र' मालाबा जामानि सोलोंबाय थादोंमोन ओरै फिटिंना स्ल' मसन खोन्था सोंदों आङो ओमफ्राय जोङो लोगोफोर 8टायावनो सफैदों आरोना थियेटार नायनो ओमफ्राय 8टायावथ' स्टार्टआनो जायाखै नेगासिनो जोङो दायो नै कार्टेन्सखौनो खुलियाखै बेखेवाखै मोनसे गोग्गो समाज दानायनि सिमां दं बेनि थाखाय नोंखौ निमाहा खालामबाय औ आं नोंखौ मोजां मोननायानो सैथो गोथार मोजां मोनलायनाय बेनो जादों देंखो रोङारिनि गोथार सैथो मोजां मोनलायनाय आयाव होनना बुंनाय गोजां मोना गोजाङाखै नोंसोर थियेटार नायनाया गोजांबाय इथिं अनजिमाया गोजाङाखैलै गोजांदो आथिं साइथिं थर गैयि जाखादो इथिं सानायालाय गोमालायबाय गारियानो माबा फुगारलायनांगौ जाबाय नै जोंनिया प्रिति थादो प्रितिया थादो मानो ओंखारदो बेलाय फुगारदो नै इखौलाय मानो फुगारसोदो दे आगोलनिखौसो फुगार मबाइला थांनोसै जोङो नायखांबाय मादिमोन दे थियेटारा मोजाङानोमोन रोंसोदो गोजांनानै अबस्था गैला थांनोसै दायो गोजांनो जायाखै नायाखैनो गाजांदो गोजांबाय थांसै जोङो